खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया बिटिसि एकर्ड डे फालिनानै थांबाय गासैबो डिस्ट्रिक्टआवनो जेरावबो खुंदों थ' मोजां जादों बिदि खुंनाय मानायफ्राबो खुंलांनांगौ मा बिटिसिल' बिलाय बिएसि एकर्ड सानखौबो फालिनांगौ आरो बिटिआर बेखौबो जेरावबो हायोब्ला खुंनांगौ जोंनाव बर'फोरनि गेजेराव मोनथाम एकर्ड जानानै थांबाय मा मोनसेल'खौ गोगोमनो खुंबाय बबेबा मोनसे गिबि एकर्ड जाजेननाय बेफोरखौबो गाजा गोमजायै खुङा बा गेजेर खलबनिखौबो एसे गाजा गोमजायै खुङा बा माखौबा खुङा बेफोरबायदि नङा एक्सुवेलि गिबि जाजेननायनिफ्रायनो गिबि एकर्ड जाजेननायनिफ्रायनो आंनिबा बेफोरखौ फालिलांजोबनांगौ बिएसि एकर्डनिफ्रायनो फालिजेननांगौ बा फालिलांनांगौ प्रत्येक बोसोरावहाय जायखि पार्टियानो फैया मानो सोरबा इउपिपिएलआनो फै सोरबा बिपिएफआनो फै गासैबो पार्टियानो सोरबा बिजेपियानो फै सोरबा कंग्रेसआनो फै सोरबा गोदान पार्टियानो फै बा माबा मोनसे पार्टियानो फै फालिजोबनांगौ थ' मोजांनि बाथ्रा नै बावहायसो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जों राजनितिकखौ खालामोब्ला जों गियान लानो हाबो सोलोङो ना जोङो बा सोरबा मोनसे पार्टिखौ बा बबेबा मोनसे हान्जाखौ टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनोसो सोलोङो जोङो राजनितिकआव बयबो आंल' नङा जेसेबां थानायफोर जेसेबां दा जों गोरलैनिफ्रायनो राजनितिक होननानै बुङोबा बिराद एक्टिभ जायो राजनितिकआवबा मा गुबुन गुबुन दल संगठनावबा एथ'राब एक्टिभ जानाय बा एक्टिभ जानानै बाथ्रा बुंनाय बेफोरबायदिखौ जों नुफेरा बिराद खम नुयो थ' जोङो बयबो उन्दैनिफ्रायनो राजनितिखौ बा राजखान्थिखौ ब्रेन वाश खालामजोबनानै लायो दा बावहाय बाथ्राखौ आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जिहेतु बयबो सोलोंनोसो हाबोना राजनितिखौ माबायदि जायो माबायदि बाथ्रा बुंनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बयबो सोलोंलायनोसो राजखान्थियाव बयबो हाबो सोरबा सोरबायाथ' गावबागाव बेनिफिटनि थाखायसो थाङो थ' मैया मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुदों आं मेडाम प्रमिला रानीनि माखासे बाथ्रा बुंनायखौ बावहाय आं सहायनो हायाखै थ' बावहाय बे मोनसे बाथ्राखौ एनडिएफबिआनो बिनि दरखंआवनो थानानै गावथारहैदों बे सोदोबाव नाथाय बेखौ बुङोब्ला गोलाव बुंनो हायो बुंलांनो हायो नाथाय बेफोरो दिनै आंनिब्ला बेफोरबायदि सोदोब बुङालाफानो गुबुन लाइनजों बुङोब्ला साबसिन जायोमोन होननानै आं सानो बावहाय सिदायैनो जुदि होनबा बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि एरखांलायोब्ला दिनै गोबां बाथ्राखौ एरखांलायोब्ला गाबोन समफोरनि गेजेराव मा जागोन नायल' बर'फोरनि गेजेराव मा राजखान्थि बिलाय राजखान्थियानो थानाय नङा बर'नि गेजेराव जिसिबां लिडारफोरनो जिसिबां माबाफोर दङ सेस गाज्रि जाजोबगोन आं बेखौसो बुंगोन आं नाथाय बावहाय सोरबा मोनसे पार्टिखौ राव दङमोन गुबुन एंगेलै बाथ्रा बुंनायनि राव दङमोन नाथाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव हयथ'बा बेफोरबायदि बाथ्रा बुंलांबाय थायोबा खहाया सोरबा राजखान्थि दोलोआ बिराद गिदिर खहाबो जाहैगोन बा बेफोरबायदि जुगनि थाखाय फैयाबो जानो हागौ बेफोरबायदि जाहैनोबो हागौ जोबथारनायावहाय थ' आं बिनि बिथिङाव बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बारा बुंनानैबो माथोबाव बे थांखांनाय जाथायफोरखौ जुदि बुंखांनानैथ' जेबो लाब गैया जानानै थांबाय जाबाय जोबनानै थांबाय दिनै सोरबा सासेयाल' मावाखै बैसोरबोथ' मावदों गोरोन्थियाखौ बै सोरबा सासेयाबोथ' दिनै सेम गोरोन्थिखौ मावदों सेम भुलखौ मावाखै होनना बुंनो हाया बयबो बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावबोदों आरो जाबोदों बेफोरबायदि बै समाव जि समनि दावहामोन बै दावहायाव गावनि न'खरनि बिदाफोरखौबो खहा खालामना लानो गोनां जादों असे बिमा सासेनि फिसा सोरनिबा बिदाखौबो खहा खालामना लानो गोनां जादों सोरबाया दिनै गावनि बिब' असेखौनो खहा खालामना लानोबो गोनां जादों होनबा दिनै बेफोरबायदि गोजाम बाथ्राफोरखौ रायखाङोबा
खायखांना होनाय एरखांना होनायफोरबायदि जायो तो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै राकेश ब्रह्म सारनि MCLA बिथांनि माखासे बाथ्रा बुंनाय मैया गावनि फेसबुक पेजाव हगारदों अपोजिशन हिसाबै बुंनांगौ आरो अपोजिशन हिसाबै जायफोरा खुंथायाव दङ बिथांमोननि सायाव 100% बुंनांगौ जेखिनि बाथ्रा बुंनांगौ खुला खुलियै बुंनांगौ तो जों खोनासंनानै लानि राकेश ब्रह्म सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ আমি কিন্তু বাস্তৱ বিটিআৰ বাসী ৰাইজে জানে আৰু অসমবাসী ৰাইজেও এইটো অনুভৱ কৰিব পাৰে পুৰাই জানে যে আমাৰ চৰকাৰৰ সময়ত 5টা বছৰ কোনো ধৰণৰ হাল্লা হোৱা নাছিল আমি নাজানো আমাৰ বিশ্বাসো আছিলে কিন্তু আমি ইমানতো মানে কি ধৰণৰ ঘটনাবিলাক হৈ আছে আমি বিশেষ আমি ক'ব নোৱাৰোঁ যিহেতু অশান্তি পৰিৱেশ সেইটোৰ কাৰণে মই আমাৰ BTC প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে ইয়াৰ ওপৰত কাম কৰিব লাগে কাৰণ আমাৰ সময়ত আমি হেপিনেছ মিছন আমি কাম কৰিছিলোঁ এই মিছনৰ বহু ল'ৰা আমাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ পৰা আমাৰ কেডাৰসকল তাত কাম কৰিছিলে আৰু সঘনে তেখেতসকলে ৰাইজবিলাকৰ লগত মিটিং কৰিছিলে যোন জাগাত আগৰ সময়ত গণ্ডগোল হৈছিল সেই জাগাবিলাকত গৈ মানুহবিলাকক বুজাইছিলে যে গণ্ডগোল হ'লে আন্দোলন হ'লে কি ধৰণৰ লোকচান হয় কি ধৰণৰ পৰিৱেশ সৃষ্টি হয় পঢ়া শুনাৰ পৰা এটা সুকীয়া মানে পঢ়া শুনাৰ পৰাও মানে মাইণ্ডবিলাক ডাইভাৰ্ট হয় অশান্তি হয় এই বস্তুবিলাক উন্নতি নহয় তে আজি হাগ্ৰামা ডাঙৰীয়া চৰকাৰ অহাৰ পিছত কোনো এটা বিষয়ত তেখেতে যিহেতু দায়িত্ব মোৰ নাকি বুলি কথা কৈ থাকে সেই দায়িত্বটো মোৰ নাকি আজি অহাকালি যদি চাউলৰ দাম বা দালিৰ দাম বা অন্য বস্তু যেতিয়া দাম বাঢ়িব যেতিয়া BTC প্ৰশাসনে ক'ব যে মোৰ দায়িত্ব নাকি আচলতে দায়িত্ব কিয় দায়িত্বটো নাই মই সেইটো বুজি নাপাওঁ বিশেষকৈ ৰাইজেও সেইটো ভাবি আছে কিয় দায়িত্ব নাই এটা কাউন্সিলৰ মুৰব্বীজনৰ আমাৰ অঞ্চলত কিবা এটা ঘটনা হ'লে সেই ঘটনা যিকোনো হওক ABCD যেতিয়ালৈকে যিকোনো ঘটনা হওক ইয়াৰ দায়িত্বটো আমাৰ মুৰব্বীজনৰে হয় হোম ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ BTCৰ পৰা কণ্ট্ৰল নহয় সেই বুলি হোম ডিপাৰ্টমেণ্টৰ অফিচাৰবিলাকৰ লগত বহি পেলাই বিশেষ কৰি আমাৰ এই 5টা ডিষ্ট্ৰিক্টৰ 5টা আমাৰ DC আছে আমাৰ SP মহোদয়সকল আছে তেখেতসকলৰ লগত বহি পেলাই কি ধৰণৰ কণ্ট্ৰল কৰা যায় এই চিটুৱেশ্যনবিলাক এই যে এতিয়া ডকাইত বহুত বাঢ়িছে যোৱা মই নাজানো BPF পাতিছে না নাই মানুহৰতো সেইটোৱে কথা যে BPF চৰকাৰ অহাৰ পিছত বহুত যোৱা হৈ আছে এইবিলাকৰো ওপৰত কাম কৰিব লাগে কাৰণ সমাজ ব্যৱস্থাটো এই যোনটো চলি থকা যোনটো পৰিৱেশ এইটো ধ্বংস কৰাটো আমাৰ BTC অঞ্চলত এইটো আমি নিৰ্ঘাত আগত দেখা পাওঁ এইকাৰণে মদ যোৱা আৰু এনেকুৱা দাঙাবাজি যোন কামেৰে গোষ্ঠী সংঘৰ্ষ হোৱাৰ এটা ভয় থাকে কাৰণ আমি এই BTR অঞ্চলৰ আদিবাসী বড়ো মুছলমান বড়ো এই সংঘাত আমি ভুক্তভোগী হয় বহু বছৰ 25-30 বছৰ এই অঞ্চলত এনেধৰণৰ পৰিৱেশত আছিল কিন্তু এতিয়া কি কম ভাষা আমাৰো নাই সকলোৱে চিন্তা কৰা উচিত মই এইখিনি কথাটো ক'লোঁ আৰু এটা কথা আছিল এটা হ'ব আকৌ মনত পৰিলে আৰু ক'ম আৰু